Bodo latest update to बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबिनि अपडेट दङ आसाम अरुणाचल सीमायाव दुंहाव थासारि चराइदेव जिल्लानि सिङाव थानाय आसाम अरुणाचल सीमायाव दासिम दुंहाव थासारि जानानै दं मैया सानजौफु समावनो अरुणाचलनि बांग्रां वांजिं मुंनि सासे लाइमोना सराइपुं तिनिआलियाव गुलि गावदोंमोन बेखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफोरा गिखांनायजों लोगोसे दुंहाव थासारि जानानै दं गुलि गावनाय लाइमोनखौ मिथिखासेयावबो पुलिस बिफाना दासिम हमैखौ लानानै सराइपुं ओनसोलनि माखासे दोलो गौथुमफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा ज' जानानै मोनसे रायजोआरि मेल खुंफुंदों मेलनि गेजेरजों दायनिगिरिखौ फैगौ 48 घन्टानि गेजेराव हमनो नांगौ होनना पुलिस बिफाननो सम खानानै होदों नैथियाव दङ फैलाव बसुमतारिया एशियान चेम्पियनशिपआव बादायलायनो थाखाय सायख'जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय हुप्पारा गामिनि थागिबि बिफा थेंगोना बसुमतारि आरो बिमा सुनिला बसुमतारिनि फिसाजो इन्टारनेशनेल बक्सार फैलाव बसुमतारिया फैगौ मे दाननि 21 खालारनिफ्राय 31 खालारसिम गोदान दिल्लीयाव खुंजानो गोनां 2021 एशियान चेम्पियनशिपआव बादायलायनो थाखाय सायख'जादों मख'नो गोनांदि फैलाव बसुमतारि बिथाङा थांनाय 2016 मायथाइयाव सार्बियायाव खुंनाय 5थि AIBA नेशन्स कापआव सनानि मेडेल देरहानो हानानै दुलाराय बर' हारिखौ गोग्गा होखांबाय थामथियाव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों रायजोआव लकडाउननि जेबो खोथा साननाय जायाखै हादर नाङैनो कर'ना भाइरासनि साग्लोबनाया बांनो हमदों बेखौ नोजोर होनानै हादरनि खायसे रायजोफोरा मोनानि कर्फ्यू फोसावबाय नाथाय आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि बे समाव आसाम रायजोआव लकडाउन होनायनि जेबो खोथा साननाय जायाखै लोगोसेनो बे समाव आसामाव कोविड-19 जिउसानिफ्राय रैखाथि थानायजों लोगोसे कन्ट्रलाव दं होनना फोरमायदों मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबावदों दि बे समाव आसामाव सानफ्रोमबो सा 50 निफ्राय 60 सुबुंनि देहायावल' कर'ना पजिटिभ मोनबाय थानाय जादों होननानै बुङो बेजों लोगोसे बैसागोखौ मोजाङै फालिलांनो हागोन नाथाय बेनि रंजानायखौ बेलासिनि 12 रिंगायाव फोजोबनांगोन रायजोआव गिनो गोनां गैया खालि सांग्रां जाबानो जागोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो ब्रैथियाव दङ गोजौ बिजिरसालिया रन्जन दैमारिनि बेलखौ नाजावासै मोनसे दुखुनांथाव रादाब गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया दिनै NDPनि गायसनगिरि आफादगिरि बर' हारिनि बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ लाफादेरनानै गासै साबानि 2008 मायथाइनि 30 अक्ट'बराव बमा बेरफ्रुनाय केसआव बेल नागिरनायखौ नेवसिदों दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।